खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बर' हारिया थांना थानांगौब्ला बर' रावा थांना थानांगोन। बर' रावा थांना थानांगौब्ला बर' बिजोङा थांना थानांगोन। बर' बिजोङा थांना थानांगौब्ला जोंनि गथ' गथायफोरा बर' बिजोङाव फरायथारनांगोन। आथिखालाव गोबां सरखारि गुदि फरायसालियाव फरायसानि अनजिमाया खमायलांनायनि जाहोनाव गोबां फरायसालिफोरा जोबस्रांनायनि लामायाव। बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोग्गो सोलोंथाइनि जांख्रिथायजों आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मावथांखिनि गेजेरजों बै जोबस्रांनो नागिरनाय फरायसालिफोरखौ बोखांफिननांगौनि थांखिजों माखासे साननिफ्रायनो गामि गामि थांनानै रायजो राजाफोरजों सावरायलायनाय नुथाय नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो दिनैबो बिजनि दखरा एबसुनि सिङाव थानाय बर' बाजार दालाय एबसुनि 91 नं माख्रा सिलबारि गुदि फरायसालियाव सिलबारि गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिजनि दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा बुङो दि बर' हारि बायदि गावनि बिजोंखौ गाव हारसिंनो फोथांना लाखिनाय बायदि बुहुमाव रावबो हारिखौ नागिरना मोननाय नङा। जों प्राइभेट स्कुलनि बेरेखा नङा, सरखारि गुदि फरायसालिफोरखौबो फोथांनानै लाखिनांगोन। सरखारि गुदि फरायसालिफोरा थांना थायोब्ला जोंनि लाइमोनफोरा सोरबा हलि चाइल्डआव फरायना फैनानै सोरबा इंलिश मिडियाम फरायनानै BA DLED लानानै टेट पास जायोब्ला जोंनि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफोरावनो साख्रि नागिरफैगोन। बेनिखायनो जों सरखारि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनांगोन होननानै बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय बे मावथांखिनि हाबाफारि आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ हाबाफारि बायदियै जोङो बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिजनि दखरा एबसुनि सिङाव थानाय मोन 170 गुदि फरायसालियाव बे फरायसालिनि SMC, बे गामिनि रायजो राजा, फरायसाफोरनि दिथागिरि आरो बे ओनसोलनि साननो गोरों गासैखौबो लानानै मोनफ्रोमबो गुदि फरायसालियाव जोङो सावरायदों। बर' मिडियाम गुदि फरायसालिफोरखौ फोथांनानै दोननांगौनि थाखाय, सोरखारि फरायसालि गुदि फरायसालिफोरखौ फोथांनानै दोननांगौनि थाखाय जोङो बे फरायसालिफोरजों सावरायनाय हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। मानोना जोंनि रिपर्टआव मोनदों, जोङो मोनसे डाटा बानायनानै मोनदों, गासै जोंनाव गोबां फरायसालिफ्रा फरायसानि अनजिमाया खम जालांबाय। जोंनि बिजनि दखरा एबसुनि सिङावनो सासेल' फरायसा थानाय फरायसालिबो दंसै, सानै साथाम फरायसा थानाय फरायसालिफोर दंसै। दा जोङो चिरां हिसाबै डाटा बानायनानै नुदों, गासै चिराङाव 30निख्रुइ बांसिन थानाय फरायसालिफ्रा गासै 33ल'सै। 30निख्रुइ खम थानाय जायफ्रा 15 सानि गोजौआव बै फरायसालिफ्रा 336 गुदि फरायसालिल' दङ। दिनैहाय 15निख्रुइ खम थानाय फरायसालिनि अनजिमाया 127 जोङो मोनदों आरो फैगोन एप्रिलाव बे 15 सानि गाहायाव थानाय फरायसालिनि अनजिमाया आरो फैगोन एप्रिलनिफ्राय बारायबावगोन। दा जोङो नुबाय बेबायदि जुदि जोंनि फरायसालिफ्रा खम जालांजोबोबा दिनै सरकारा फोसावनाय, आसाम सरकारा फोसावदों जाय जाय फरायसालियाव 15 सानि खम दङ क्लास 1 निफ्राय 5 सिम बै फरायसालिफोरखौ एमालगेमेसन खालामनानै गंनैजों गंसे, गंथामजों गंसे बुजाबजोबनानै होनाय जासिगोन। दा बेनिखायनो जोङो दिनै सरकारि फरायसालिफोरखौ, सरकारि बर' बिजों फरायसालिफोरखौ फोथांनानै दोननांगौनि थाखाय गामि गामि गिदिंनाय जादों। दिनै जोङो प्राइभेट स्कुलनि बेरेखा नङा, दिनै गावारि फसंथानफोरनि जों बेरेखा नङा, नाथाय जोङो जोंनि फिउचार, जोंनि लामाफोरखौ रोखा खालामनानै दोननो थाखाय सरकारि गुदि फरायसालिफोरखौ फोथांनानै दोननो नांगोन। मानोना जोङो बुहुमाव नागिरना मोना मोनसे हारिया मोनसे राव लानानै, मोनसे बिजों लानानै थांनानै थानाय दिनै बर' हारियाल' दङ। जोङो मोनसे हारियैनो मोनसे बर' मिडियाम फोथांनानै दोनबाय, जोङो बेवहाय बर' राव फरायबाय, जोङो बिनि साख्रिखौबो जोंनो गासिबो लाजोबबाय बर'फ्रानो, गुबुनजों सेलायनांगौ गोनां जाया। सरकारि LP स्कुल, सरकारि ME स्कुल, सरकारि हाइ स्कुलफोराव जोङो गुबुन हारिफोरजों सेलायनांगौ गोनां जाया। बेयाव जोङो बर'नि होननानै बिखा फोरदाननानै बुंनो हानाय जोंहा मोन्थाय दङ। दा बेनिखायनो बै फरायसालिया थैलांजोबोबा गाबोन जोंनि बे जोंनि लाइमोनफ्रा सोरबाया हलि चाइल्डआव फरायनानै, सोरबा इंलिश मिडियाम फरायनानै, सोरबाया प्राइभेट स्कुलाव फरायनानै नोङो BEd लानानै DLED लानानै टेट पास जानायनि उनाव साख्रिखौथ' रावबो प्राइभेट स्कुलाव नागिरनाय नङा, गासिबो गभर्नमेन्ट स्कुलाव नागिरगोन। दिनै गोबां मानसिया जोंखौ बुंदों, फेसबुकआव, वाट्सएपआव बुंदों, नाथाय बै बिथांमोनाबो दिनै टेट पास जानानै साख्रि मोनहैनि थाखाय सोरबा सरकारखौ रायदों, सोरबा इडुकेसन मिनिस्टारखौ सावरायलायगासिनो दङ, रायगासिनो दङ, मानो साख्रि होनो हादिया होननानै। होमबा जोङो दिनैनो बेखौ चेक खालामनानै दोनलांखायाबा फैगोन
10 बोसोरनि गेजेराव गासैबो बर' मिडियाम स्कुलफ्रा थैलांलांजोबगोन जोंनि गोदो आबैमोना बुंदोंमोन 12 किल'मिटार गोजान थांनानैसो एलपि स्कुल फरायनांगौनो बै थासारिया जोंनि गेजेराव फैनो थांगासिनो दङ दा बेखायनो जेब्लासिम जोङो गामिनि मोनफ्रोमबो गामिनि बर' मिडियाम सरकारि एलपि स्कुलखौ फोथांनानै दोनगोन होमबा जोङो फैबाय थानाय जोंनि जोलैनो जोंनि बयनिबो फिसाफोरनो फिसौफोरनो जोंनि बे बर' मिडियामनि साख्रिनि पस्टखौ रैखा खालामनानै दोनबाय थानो हागोन जोङो रावजोंबो सोलायनो गोनां जानाय नङा दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ आखाइ खबजबै खावलायदों जों रावखौबो नारसिननानै नों प्राइभेट स्कुलाव फोरोंथारनांगौ सरकारि स्कुलाव फोरोंथारनांगौ नों बेहाय फोरोंथारनांगौ होननानै जोङो रावखौबो नारसिननानै बुङाखै जोङो खावलायदों आखाइ खबजबनानै फैबाय थानाय नोंनि फिसानो फैबाय थानाय आंनि फिसानो जोङो सरकारि साख्रि थिनानै दोनबाय थानांगौनि थाखाय जोङो बे गुदि फरायसालिफोरखौ फोथांनानै दोननांगोन मानोना दिनै जों नुयो गुबुनाव थांबा नोङो कलेजाव थाङोबा एसटि रिजार्भसो थायो एसटि रिजार्भ होननानै बुङोबा जों 14था एसटि जों सेलायनांगौ गोनां जायो गुबुन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआव जोङो मेरिट लिस्ट जायो मेरिट लिस्टआव जोंनि लाइमोनफ्रा गाखोहैनो हाया दा बेखायनो जोंहा जोंनि बर'नि साख्रि होननानै थिनानै दोननो हायोबा जोङो एलपि स्कुल बर' मिडियाम जोङो एमइ स्कुल बर' मिडियाम हाइ स्कुल बर' मिडियाम बेखायनो जोङो बेखौ फोथांनानै दोननो थाखाय खावलायदों गाबोन सरकारि एलपि स्कुला थैलाङोबा एमइ स्कुलाबो थैहैगोन बिनि उनाव हाइ स्कुलाबो थैहैगोन होनबा जोंनियाव मिडियामानो जोबलांजोबगोन होनबा जोंनि राव थुनलाइ हारिमुवा गासिबो गोमालांजोबनाय फारसे थांगोन बेखायनो साफ्रोमबो जोंनि सानसुमै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों जोंनि सरकारि गुदि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनांगोन गारजेनफोरखौ खावलायदों फोथांनानै लाखिनांगोन आरो जों बे फरायसालियाव गुदि फरायसालियाव सावरायहैनाय हाबाफारिखौ बे दिनैनि हाबाफारि नङा थांनाय बोसोरथाम बोसोरब्रैनि सिगां बेखौ सावरायनानै जोङो गोबां फरायसालिफोरखौ फोथांनानै दोनबोनो हाबाय रायजो राजाफोरखौ बुजिहोनायनि गेजेरजों गोबाङा प्राइभेट स्कुलाव हरनायखौ लाबोफिनबाय गोबाङा इंलिश मिडियाम स्कुलाव हरनायखौ लाबोफिनबाय गोबाङा मिसनाव हरनायखौ लाबोफिनबाय गामिनि एलपि स्कुलखौ फोथांनानै दोननोसै दे जोंनि फिसा फिसौनि थाखाय होननानै बयबो खालामबाय बेखौ दिनै जोंनि दिथागिरिफ्रा डाइरेक्ट एलपि स्कुलखौ दाय होयो बे फरायसालियाव फोरोंगिरिया सानैल' बे फरायसालियाव मोजां क्लास खालामा नैबे फरायसालियाव फरायबा आंनि गथ'आ गोरों जानाय नङा डाइरेक्ट स्कुलखौ दाय होनानै गुबुन फारसे थांनायखौ प्राइभेट स्कुलाव थांनायखौ जोङो नुनो मोन्दों नाथाय जोङो जुदि गामिनि एलपि स्कुलखौ रायजो राजानि सम्पति हिसाबै जोङो दोननायमोनबा बेवहाय सानैल' फोरोंगिरि क थाखोनिफ्राय 5सिम फोरोंनो हाया मोजाङै गासिबो क्लासखौ मोजाङै थख' फोरोंनो हाया होमबालाय बेखौ जोङो बे गामिनि सम्पतिबा होमबा बेखौ सरकाराबो एसे गोबाव जागोनबा साख्रि होनाया सरकारनि फोरोंगिरि थिसननायखौ नेयाबालानो रायजोआनो सावरायनानै बयबो साख्रियाफ्रा एफा एनै हरलायनानै गारजेनफ्रा दिथागिरिफ्रा एफा एनै खांलायनानै जोङो बे फरायसालियाव बाहेरा फोरोंगिरि गामिनिनो सासे बिए पासखौ गामिनिनो पिअ पास सेंग्रा सिख्लाफोरखौ थिसननानै बे फरायसालिखौ रैखा खालामनानै दोननो हायो आरो बिनि बिदिन्थिया जोंनाव गोबां दङ बिजनियाव बादालिपाराया फोथांनानै दोनबाय बिजनियाव रौमारि दारांगिया फोथांनानै दोनबाय बेसरगावआव फोथांनानै दोनबाय लावजितपारा 2 नम्बर हादाना फोथांनानै दोनबाय बेखायनो जों गासैबो गामिनि रायजो राजाफोरखौ आखाइ खबजबनानै खावलायदों जोङो बेखौ रैखा खालामनानै दोननो थाखाय जाहाथे नोंथांमोनाबो सावराय नोंथांमोनाबो गामियाव सावराय जोंखौ आन्दो मेलाव जों मा बुंदों बुङो माने खोनासंफैया आन्दो सावरायदों गोबां प्राइभेट स्कुलनि बिगोमाफ्रा जोंखौ दुखु मोनदों रागा जोंदों मानो जोंनि प्राइभेट स्कुलखौ दाय होखो मानो संफैया आन्दो सावरायदों गोबां प्राइभेट स्कुलनि बिगोमाफ्रा जोंखौ दुखु मोनदों रागा जोंदों मानो जोंनि प्राइभेट स्कुलखौ दाय होखो मानो मालाय प्राइभेट स्कुलाव होफैनायखौ बादा होनानै मानो लांफिनखो गोबाङा दाय होनो नागिरदों नाथाय बास्तबा मा बेखौ बुजिनो नाजानांगोन आं दहाय बुंदों जोंनि साख्रिनि थाखाय गाबोन रावबो टेट पास जानानै प्राइभेट स्कुलाव साख्रि नागिरहैनाय नङा बेखायनो जोङो जिहेथु सरकारि स्कुलाव नागिरनांगोन बेखायनो जोङो सरकारि स्कुलखौ फोथांनानै दोननांगोन प्राइभेटाव नोङो बेसेन बुरजाबो होनो हाया गाबोन सरकाराव साख्रि मावगोन सरकारि स्कुलफोराव जोंनि लाइमोनफ्रा गावनि जिउनि राहाखौ थैजासिम दालांनायनि बेबस्थाखौ खालामनानै दोननो हागोन दा बेखायनो जोङो खावलायबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो गारजेनफोरा दिथागिरिफोरा गामिनि एलपि स्कुलखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गामियाव सावराय नोङो पजिटिभलि लानानै बेखौ सावराय नोंथांमोनखौ जोङो खावलायबाय आरो मोनफ्रोमबो प्राइभेट स्कुलनि बिगोमा फोरोंगिरि नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोननि प्राइभेट स्कुलनि जों बेरेखा नङा जोङो नोंथांमोनाबो बर' मिडियामखौ फोथांनानै दोनदों नोंथांमोनाबो मोजां रिजाल्ट खालामनानै मोजां सुबुं सम्पद जादों नाथाय जोङो फिउचाराव जोंनि लाइमोनफ्रा जोंनि सेंग्रा सिख्लाया नोंनि फिसाया आंनि फिसाया सरकारि साख्रि मोनहैनांगौनि थाखायसो एलपि स्कुलखौ फोथांनानै दोननो थाखाय जोङो बे हाबाफारिफोरखौ लादों बेखायनो जोंखौ गोरोन्थि बुजिनो नाङा जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो आर'ज गाबनाय जाबाय आरो खावलायहरबाय नोंथांमोनखौ
नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।